bini जों सफायजाक তিনি हरदास पाराव सिनि ता बुखुक जोंनि बिनि नक बायजाक अबनि बागै जों बरफ सार कांके जों बिजित खालामना फायका और सिनि नारी नेत्री हायके बा सिनि बुखुक जों सफायजाक अब बिन नक गानानो बनो बबो फायना फायका गांकाय जों नायो ताबो बनो फाइनान्शियल हेल्प दे बनो जों सरकारि बाबे जों आइवाइ नक रुनानि बागै जों साइटकनाय ते फाइनान्शियल नि बागै आं एसडीएम अलरेडी कक सारका एसडीएम टीम रक बायबो बरक नखना जाते फाइनान्शियल बरनो रुनानि बागै चुबा चुक रुनानि बागै सार लायका असुन हामबाय।